थांसैना बाजाराव गालामाल लायनोसै गालामालाव ग्रसारि माल लायनोसै जोङो गालामालाव मा नांगौ नोंथांमोना नायलांदो इन्टारेस्ट दंबा आं बोरायजों मा लायफागोन दिनाव ओमफ्राय आंनो बोराया आंनो ब्लाउस बायना होनांगोन आंना ब्लाउसानो गैथारला ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनै जों बोराय बुरै गालामालाव थांसै गालामालाव थांना फैखांनानै आरो बाजाराव सामब्राम सुमब्राम लायनोसै बिराद दाम बारायबायनो जों जानो हागोन ना हालाथाय संसारखौनो अरबायदि संसाराव नायनोसै जों गालामालाव थांग्रोसै दे बिदिब्ला थाव लाबाय थाव लाजेनबाय औ मुसुर दालि सेनि सारि लाजेनबाय नो आग्लाबावोन साहापात आधा किलो रयेलटा दे 50 रुपए का मूंग दाल दे दे जल्दी दो पर टाइम नहीं मान लो चलो मूंग दाल दो आपको बिल्कुल बोला है ए जगह तक ए रुपए होय ना होलसेल बाहाय नांगौखौ मोनजोबो आरोखि मोनजोबो होलसेल ময়দা একটা মহাকো 5 কেজি ময়দা একটা মহাকো পয়সা আচ্ছা যায় না তো langsay cepat langsay langsay sap yang kadang bantu langsay lihat semua dah langsay Tanah itu kalau langsay adik kakak bukai sampai 2 kilo sampai 2 kilo बोलो भूल जैसे पापा 2 पैकेट लिखा बताओ ताकि ये भूल हो जाला जाके कंप्लेन sampai 2 kg भूल धर को मालना ये पूरे जाला ना करूंगा दुगा ब्लीचिंग पाउडर ये भूला ना करूंगा चाचा अमृत मिला दे आराम से तेरे कोई नहीं है कोनो कंप्लेन नहीं बुझा yang sabun shampoo 2 kotak Nirma sendal 2 set double 2 benar ini dulu একটা সেটিকুয়েট কম্পোট একটা বুদ্ধি আছে এটা বুদ্ধি betul sih kak macam biar ikat itu biru size 3 kilo 4 kilo sini Asyirwad 3 kg Gila powder 100 Hogol ba हाँ होगा video kurse video channel আছে আবার দিতে Salah udah bil joma hadeng. Itu mas sensor lakukan penuh bisa saya nalai. Dia banyak lakukan saya. Karena banyak urusan aku banyak lakukan aku. Naikung saya zakak. Isi ini banyak gaya. Itu tahu songkit pelajar gua sudah jadi sosial. Nanggo kuisi selapai. Tang setanya jangan. सान्दुं दुंदों दिनै एसे दिना एसे मोजां औ बे मोनथाम गासिबो बे दावदैबो आरे सान्दुङा बारा गैया खिन्थु एसे गरमानो जाबाय बे मोनाया लादो Diksa kat aja, kapan sih? Kurang kan? Nah, gimana? Oh dia, kayak gitu. Oh lagi gitu. Udah kan sih? Lo. Jangan malu lah. Iya, selalu. Lah sampai, remnya, awan. Oh, apa? Bisa sanggung kan? Thằng xe là thằng xếp cái dulu kan bakso gitu kok. Tahu itu mak. Terus poin baik. Tanya saya gimana sih? Ya
बिदिनो मासाव नांगौखौ एसे बायना लाखानांगौ फैसा थाबाय थाया जों बेनिखायनो एसे मासनि थाव संख्रिखौ बायना लाखायो ओमफ्राय दा माइरं नांबावगौ गेस नांगौ ओमफ्राय सामब्राम गोजा गुफुर हाइजेंफोरखौबो नोंस्रा बायनानै दोनखानांगौ नैबे बिसाल औ बिसाल लायनो मा होनोमोनलाय बिसाल लायनो माबा स्टाइल बाजार दानिया ओंखारसै जों थ' hode gaरि hode दानिया ओंखारनोसै लांनोसै जायगायानो अखा हानानै लेथ्रा जाजोब्बायहाय जोंना नायजाला नायजाला जियाबो रानला सुबाबो रानला जियानो नायजाला लोगोफोर बिराद लेथ्रा जाजोब्बाय मा खालामबावनो जि सुबाबो मोनामजोब्बाय ओंखायनो नै जि सुखांनानै बेखौ होनो लाबोबाय नै कम्फर्ट होमबाना जिफ्रा सुखांबा मोनामा आरोखि लाबोबाय आङो नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा इन्टारेस्ट दंबा नायलांदो थुदो बिदिब्ला मा होनो सेलौ लाबोजोब्बाय नै दानिया दाउ साबोन चावमिन नांगौखौ लाबाय बेलासिखौ जानो चावमिनखौबो एखमबा दखानफ्राव थांस्लाबबायनो हायाबा न'आवनो सावना जानो मोजां